बाथौ धोरोमखौ भारत संबिजिताव सोसननो थाखाय जोङो 2019निफ्रायनो नारा नाथा जुजिबाय थादों। जेलानाखि बागानसालि बाथौ थानसालिखौ लुजेनो बे समनिफ्रायनो जोङो सिन्था खालामदोंमोन जे बाथौ धोरोमखौ मोनसे पार्मानेन्ट मोनसे संबिजिताव भारतनि संबिजिताव सोसनगोन बिदि साननानै जों बयबो सिन्था खालामनानै 2019नि 6 फेब्रुवारि खालि भारतनि RGI रेजिस्टार जेनेरेल सेन्सास कमिसन अफ इन्डिया बिथां बिबेक जशिखौ जोङो प्रथम लोगो हमदों। बेवहाय बै समनि BPFनि MP मानगोनां बिश्वजित दैमारि लोगोसे बाथौ ट्रेडिशनल कालचार सेन्टारनि 3 सोद्रोमाखौ लानानै लोगो हमनाय जादोंमोन आरो 7 फेब्रुवारि खालि नर्थ ब्लक निउ दिल्लीयावहाय हम मिनिस्टार अफ हम एफेयार्सआव नर्थ इस्ट जननि इनचार्ज मिस्टार चैतन्य गार्ग हम सेक्रेटारि बिथांखौबो लोगो हमनानै बाथौखौ मोनसे पार्मानेन्ट धोरोमाव सोसननो थाखाय नारसिननो थाखाय जों मेम'रेन्डाम होनाय जादों। जेरै गुबुनफ्रा हिन्दु सिख जैन ख्रिस्टियान इस्लाम धोरोमफ्रा जेरै सेपारेट कलम ओंखारो जेराव बार्थ एन्ड डेथ जन्म आरो थैनाय बेफोराव सब समय जेलानाखि धोरोमनि बेलायाव बबे जाथिया मा धोरोम होननानै बुंब्ला बे जन्म आरो थैनायाव सोसननाय जायो। बेनि थाखायनो जोंबो जोंनि बाथौआरिफ्राबो जिहेतु जोंहा कलम गैया बेनि थाखायनो जोङो बेखौ RGIनाव बिबाय थानाय जादोंमोन। जोङो दा मिथिनायब्ला जोंनि बाथौ धोरोमखौ आदार्सआव सोसननाय जायो जाहाथे आदार्सआव सोसनालासिनो जाहाथे जों पार्मानेन्टआव जोङो कलम मोनो बिदि होननानै जों भारत सरकारजों नारा नाथा जुजिबाय थाबोदों आरोखि। बिनिफ्राय 2020आवबो बे समाव BJP सरकार गोदान जानाय लोगो लोगो मानगोनां बिश्वजित दैमारिया आसामनि बुंथिगिरि जानायाव जों बिथांनि थ्रुयैबो मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनोबो जों गांसे मेम'रेन्डाम हरदों आरो मानगोनां हम मिनिस्टारनोबो मेम'रेन्डाम हरनाय जादों। नाथाय बै समाव कर'नाखाय माखासे सम गेप जानानै थालांदों। आरोबाव 2019आव जोङो आरो मेम'रेन्डाम बेबायदिनो हरबाय थादों। जोबनायाव 2023आव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे नेताफोरखौ लानानै आफादगिरि नेहाथारिखौ लानानै जोङो आरो लोगोसे बाथौ ट्रेडिशनल कालचार सेन्टारनि टिम जानानै जयेन्टलि जोङो RGI मिस्टार नारायण स्वामी बिथांखौबो जों लोगो हमहैदों। मानगोनां दानि राज्यो सभानि MP रोंगोरा नार्जारिखौ लोगोखौ लाफानानै आरो 8 मार्च 2023 ओइदिनखालिबो ट्रेन्सपर्ट भबनाव जोङो दानि भारत सरकारनि मानगोनां केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथांखौबो जों लोगो हमनानै मेम'रेन्डाम होनाय जादों। बिदिनो गोबाव सम जोङो भारत सरकारनो मेम'रेन्डामखौ होबाय थादों। नाथाय खाफाला मोजां जोङो 2026नि 20 थारिख खालि दुलाराय बाथौ गौथुमनि जेलानाखि कनफारेन्स जायो बावहाय भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाहखौ बिथांखौ लाबोनानै बाथौ धोरोम मा जिनिस बेखौ जोङो थन्न बुजायनानै खिथाहरनायाव बिथाङा गोसोखांदों बुजिदों। बिनिफ्राय बिथाङा खोथाबो होलांदों जे बाथौ धोरोमखौ मोनसे सिक्रिटि होनांगौ होननानै बुंलांदों। रिसेन्टलि देग्लाय बोसोरनि 2025नि 16 मार्च खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे कनफारेन्स जानानै थांनायाव जोङो बाथौ ट्रेडिशनल कालचार सेन्टारनिफ्राय 3 जेरै डक्टर आदाराम बसुमतारी आं आरो सनेन्द्र बसुमतारी जों 3जों बिथांखौ जोङो मेम'रेन्डाम गांसे हरदों। बेनिफ्राय बे मेम'रेन्डामजोंनो बिथाङा दिनै भारत सरकारनिफ्राय जोंनि बाथौ धोरोमखौ पार्मानेन्ट कलम होनांगौ होननानै बिथांमोनहा मोनसे जोंनो लाइजाम हरदों। बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। दा बे लाइजामाव नुनो मोनदों जे माने बाथौ धोरोम जे धोरोम होननानै बे बिथिङाव मा बुङो? बाथौ धोरोम थिगैनो नाथाय जिहेतु बिथांमोनहा जोंनि बाथौखौ खुनु दिन मोनफेराखै जोंनि बाथौ धोरोमा मा जायो मा बेरो स्पेलिंआ मा जिनिस बिथांमोना खुनु दिन मोनफेराखै। निस्सय बे खारनाव हयथ' स्पेलिंआ टाइप बुनाय समाव हयथ' इरर जादों खोमा। बे खारनाव जोङो नै रिसेन्टलि नैबे देवालि जोबखाङोबा अफिसाव थांनानै
निउ दिल्लीनि मिनिस्टार अफ हम एफेयार्सआव थांनानै लोगो हमनानै जों बे स्पेलिंखौ कारेक्सन खालामनो थांगोन बे हिसाबै बे स्पेलिंआ कारेक्ट जानानै फैगोन आंहा बेखौ मिजिंथिनाय दङ लाइजामाव नुनो मोनदों जे एक्सट्रा कलम बा कड बेखौ माने थोंजोङै मख'नाय जागोन बेबायदिबो लिराखै बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो बाथ्रायाथ' सैथो खिन्थु बिथांमोननि जितु आइएएस अफिसारफोरनि लेंगुवेज मिनिस्टार अफ हम एफेयार्स बादिनि जितु अफिसियेल लेटार बेखौ सिङाव मा लिरदों मा लिरा जोंबो बेखौ हयथ' एसेबां बिजिरनानै मोननाय नङा बिसोरबा मा बुजिनानै लिरदों जोंबा मा बुजिदों गतिके ओंखायनो जों नैबे देवालि जोबोब्लानो जों बिथांखौ लोगो हमगोन लोगो हमखांबा निस्सय जों क्लियार जागोन जे कर्टआ पार्मानेन्ट जामारगोन ना बले बेखौ मा खालामगोन बेखौ जों अब्लासो बुजिनो मोनगोन आरोखि जोङो थांनाय 16 मार्च खालि 1:30 समाव बिथांखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा बोसोरसालिनि कनफारेन्स जोबखांब्ला बिथांखौ डायासनि गाहायाव जोङो लोगो मोनदों बे लोगो हमनाय समाव आगोलनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांबो दंफायोमोन आसाम आयेन आफादनि मानगोनां बिस्वजित दैमारि दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' दंमोन आरो मानगोनां MP सानै बिथांमोनाबो दंमोन लोगोसे गोबां नेताफोर दंबावोमोन बिथांमोनजों जों ज' जिरायनानै रायलायनायाव बिथांखौ जों जेला खावलायो सार जोंनि बाथौखौ फैगौ सेन्सासआव रेजिस्टार जेनेरेल सेन्सास कमिसननि आन्डाराव बाथौखौबो मोनसे सेपारेट कलम होनांगौ होननानै जों बिबाय थादोंमोन बिथाङा बे समाव बुंदों येस इस बार हम देखेगा करेगा भी होननानै बुंनाय जादों आरोखि दा बे हिसाबै बिथांखौ जोङो बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारनि जानानै आरो बाथौ धोरोमनि जानानै सिबियारिफोर जानानै मानगोनां भारतनि नखर मन्थ्रि बिथां अमित शाहखौ आरो जोंनि थांनाय बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ बिथांखौबो जोङो धन्यबाद होनांगोन आबसुनि आफादगिरि बिथांखौबो जों धन्यबाद होनांगोन लोगोसे जोंजों आरोबाव माखासे BPF दैदेनगिरिफ्राबो बेवहाय सापर्टिं डकुमेन्ट हरदों बिथांमोनखौबो जों धन्यबाद होनांगोन मानो होननानै बुङोबा धोरोमनि बेलायाव बयहाबो फोथायनाय दं आरो बेखौनो सानो बिथांमोननि बयनिबो नाजानाय बयनिबो सेस्ता बयनिबो कपारेसनाव दिनै बे महरा मोनदों होननानै आङो आफा इसोर बोराइ बाथौनाव अरायबो बोर बिबाय थादों आरो बे जाफुंनानै फैदों लोगोसेनो दिनै कार्तिक बिहु बे कार्तिक बिहुआव आं बयखौबो आखाइ खबनानै आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरबाय दिनैनि कार्तिक बिहुआ जाहाथे मोजाङै जोबलाङो आइ माइनावा जाहाथे जोंखौ बयखौबो अनो माइफ्रा अहर बयबो जाहाथे मोनो बेनि थाखाय आं बयनिबो जानानै आंनि गोसो गोरबोनि खावलायनायखौ जासिहरनाय जाबाय गोजोन्थों बे बाथ्राखौ आं स्पष्ट खालामनो लुबैदों थांनाय 16/3/2025 दतमानि जायगायाव थानाय बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बोसोरसालिया जथुमा जादोंमोन बेवहाय जिहेतु भारत सरकारनि मानगोनां नखर मन्थ्रिया फैखाबायब्ला जोंबो मोनसे मेम'रेन्डाम होनो होननानै बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारनिफ्राय ज' मोनसे टिम लानानै आं डक्टर आदाराम बसुमतारी सनेन्द्र बसुमतारी साथामजों थांनानै मानगोनां नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनाय जादों बे खारनाव हयथ' बिथांमोना जोबथा लाइजाम हरनायखाय मेम'रेन्डामा बे दिनाव हरनायखाय बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारनि अफिसावनो हरनाय जादों खोमा होननानै आं बिसास खालामो बे बिथिङावथ' आं बुंनांगोन जिहेतु बर'खौ बयबो मोजां मोनो बाथौ धोरोमखौ बयबो मोजां मोनो बे खारनाव बयबो पलिटिकेल पार्टिबाबो बयहाबो गावनि बिबेकजों आरो सोरबा अफिसियेलि सापर्ट होदों सोरबा फिजिकेलि सापर्ट होदों सोरबा माने थाखा फैसाजों जोंखौ सापर्ट होदों बे खारनाव आङो जेसेबां जोंनि बर' संगठन दं आं बिथांमोनखौ जोंनि बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारनिफ्राय जानानै आं गोसो गोरबोनि रोजा साबायखर बावहरो